जाफैदों ना बेमोनावहाय हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा जोङो दा गामियावहाय फैदों आरो ना आइमोनावहाय आलासि जाफैदों ओमफ्राय मैगंफ्रा नै मुला मैगं दङ बेथिंजायहाय बिसर सान्दुङा मोदानसो गारदों ओमफ्राय बै लाव फिथाइ हाय नुदों मामि हाय होनदों नानिया औ मुला मैद्रु नै संग्राया एकदम उन्दैसो संदों उन्दै ओमफ्राय नै बियो अनला ओंख्रि अनलाजों दाउजों नागिरदों आङो साहा जानो साहा फुदुंसै बारा दालों मामि बारा दालांथ' गायदेखौ खोमसि नुबाय नो हाय nya anh boleh मैगङा खायनोसै सारख'नो हाला हनै फैद' मैगं खायनोसै थुदो दे खाद' मैगङा नै मेरलाथारहाय लाव बिजौ ओमफ्राय नै बिथिंजाय बिसर नै लाव ओमफ्राय ज' जाजाय नै मैगं खानाया एकदमबारे हेब्रे माब्रे हेब्रे जोब्बाय लावानो सोरबा खेबथाबावबायसो नै लाव फिथाइया बिदि सिख'नो नाङाब्रा जालाय गोरलै गोरलै नै लाव खाबाय लाफा खाबाय ओमफ्राय दा मुलायाव फैलायबाय दाउ एरनानै नै गेसें जालायबाय मुलाखौनो नै मैगं खाग्रा मादै सासे ओमफ्राय आनै ओरै एसे नाहरदो बाल गसंनानै दे नै मैगं खादों जोंहा औ मुला मैगं मोजांखा मुलाया सिफ्लेनानैबो जाजायो गोथाङै मुला मैगं दहाय मैगङा थोजासे लाफा मुला खाखाबाय ओमफ्राय दा मैथा खाहैनो थांबावबाय हनै मोनालायलायबाय दा मैथा एसे खाना लांबावसै आरो मैथा बागाना नै बिजौआनो बारा गैखाला हाय होनदो बाल नानियाबो Elisa, oi. Ani mana मैथा खादों। आनिया बर'
เหรอนี่ใช่เชียแหละ เขาได้ชิมนึงครับ เอ๊ะ मैथायानो दासो एसे जाहांदों एसेल' खानोसै बांद्राय बुरजा खाला गोखै खानानै बांद्राय जानो हाया ना गोरानजों नुबा जाथाव नामा आयु नुबा जासिगोनबा खाखांबाय खादासे खाखाबाय नै